हाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआबो जागोन संनायनि भिडिअ। थुदो बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। दा आङो लाइ आरो लाफा मैगंखौ हानानै लाबाय। खारैसो संगोन नालाय। नै नाखौ एवफ्रामनोसै। नाया जोंना ना बोथिया दं, मासे मानै ना गोरिबो दं आरो ना खावैबो मासे दं। बेखौ जागोन एवफ्रामनानै लानोसै। नै जोंना ना एवफ्रामनाया मोननोसै, माने ना एवफ्रामनाया जानोसै आरोना। बेखौ जों एरखांना दोननोसै। दानिया मैगंखौ होबाय। नै नाया ना बोथिया। बे मैगङाव खारै होनानै लाबाय। नै दैबो होबाय आङो मैगङा रेबनायखाय। नै ओंख्रिया जि मोजां गोदौबाय आयुवाय। खांनोसै। ओमफ्राय मा होनो आं जानोसैबो आरोना। आंथ' गुदुं गुदुं जानो मोजां मोनखायो। नै दा ओंखाम जानोसै। नै बेयो संख्रि, नै बेयो ना बाथोन, नै बेयो ओंख्रि खुरैसेखा।